खुंगा 23थि बड'लेण्ड मुंख्लं सना काप जोलुर गेलेनाय बादायलायनाया दिनैनिफ्राय जागायजेनबाय। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खैराबारि दखरा एबसु आरो खैराबारि गेलेमु आफादनि बानजायनायाव खुंगा 23थि बड'लेण्ड मुंख्लं सना काप जोलुर गेलेनाय बादायलायनाय हाबाफारिया दिनैनिफ्राय जागायजेननानै फैगौ 26 अक्ट'बर खालारसिम जागोन। मख'नो गोनांदि खैराबारि दखरा एबसु आरो खैराबारि गेलेमु आफादा बोसोरफ्रोमबो बड'लेण्ड मुंख्लंफोरनि मुङाव बे जोलुर गेलेनाय बादायलायनाय हाबाफारिखौ खुंबोबाय थाबोदों। थिग बेबादिनो देग्लायबो खैराबारि दखरा एबसु आरो खैराबारि गेलेमु आफादा खुंगा 23थि बड'लेण्ड मुंख्लं सना काप जोलुर गेलेनाय बादायलायनाय हाबाफारिखौ खुंदों। लोगोसे दिनैनि गिबि हाबाफारि महरै एबसुनि फिरफिला बिरहोनाय मुंख्लंफोरखौ गोसोखांनानै आलारि बाथि फोजोङो उदालगुरि जिल्ला एबसुनि लोगो आफादगिरि धरणी बर'। लोगोसे गिबि जोलुर गेलेनाय बादायलायनाय हाबाफारिखौ बेखेवनानै होयो बिटिआरनि लेङाइ मावफुंगिरि सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारिया। खैराबारिनि बे गेलेग्रा फोथाराव दुलाराय बर' फरायसा आफाद खैराबारि आन्चलिक कमिटि आरो लोगोसे रिजनेल खैराबारि रिजनेल कमिटि स्पर्ट्स एस'सिएशननि दैदेननायाव थांनाय बोसोरफोरनिफ्राय सोलिबोबाय थानाय बायदि एबारबो मुंख्लं फुटबल ट्रफि बेखौ दिनै जागायजेननाय जादों। बेवहाय इनफरमेसन मोननाय मथे गासै 8 फुटबल टीमा बाहागो लाफैदों। दिनै बिनि खेल दिनै जागायजेनबाय। बे जागायजेननानै गावनो बाहागो लाफैनो खाबु मोननानै गोजोननाय मोनदों। जों आसलते बे खेलाखौ मुंख्लंनि नामाव होनायनि थांखिया जाबाय जायफ्रा मुंख्लं जाबाय बिथांमोननि मुंखौ जों जुगोमिया खालामनाय, लोगोसे जोंनि उन जोलैफोरनो बिथांमोनखौ सिनायथि होनाय, लोगोसे जोंनि बर'नि जि नांनाय बिनि जारिमिनखौ जों फोथांना लाखिनाय। बेजों लोगोसे बे ओनसोलनि दावगाफुनाय सेंग्रा सिख्लाफोरखौ फुटबल आरो अन्यान्य खेलानि बागै बिथांमोनखौ थुलुंगा होनाय आरो जाहाथे बिथांमोना बेखौ सम सम बे प्रति बोसोर जाबाय थानाय खेलाखौ नायनानै फुटबलनि जिथु टेलेन्ट बेखौ सोलोंनो हानायनि गेजेरजों गावखौ जाहाथे नेसनेल लेभेल बा इन्टारनेसनेल लेभेलनि प्लेयार हिसाबै गायख'नो नाजानाय बेबायदि थांखि लानाय बे खेलाखौ होनाय जादों। बेखौ साबायखर होदों दुलाराय बर' फरायसा आफाद खैराबारि आन्चलिक कमिटि लोगोसे खैराबारि रिजनेल स्पर्ट्स एस'सिएशननि दैदेनगिरिफ्रा बेखौ प्रत्येक बोसोराव खस्थ' खालामनानैबो दैदेनबाय थादों। बिनि गेजेरजों बर'नि गेजेराव मोनसे गेलेनायनि परिबेस फोथांना लाखिदों। जों बिटिआर सरकारनिफ्राय रिकगनाइज जिफोर रेजिस्टार्ड बिदि खेला बिथांमोननो थांनाय बोसोरफ्राव जों 5 लाख करि होनाय जाबाय। एबार खिन्थु बेखौ खमायनानै 3 लाख करि होनायनि एसे डिसिसन लादों। 3 लाख करि होबा सिगांनि जिखिनि 5 लाख मोनो बे जिथु 2 लाख आग्लायनाय बिदि आरो गोदान खेल होफिननो हागोन होबावनो हागोन बेबायदि थांखि लानानै बेखौ थांखि लानाय जादों। जोंहा लिमिटेड रिसर्स पेकेज स्पर्ट्स डिपार्टमेन्टआ बाजेटआ खोब खम, बेनिखायनो जों गोसो खालामबाबो जोंनि खेलानि बिथिङाव जोंनि स्पर्ट्स पार्सनफोरखौ हेफाजाब होनो हायाखै। खिन्थु जों जेसेबां हायो नाजालांगोन आरो बेबायदि प्रत्येक जायगाफ्रावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि आन्चलिक कमिटिफ्रा खुंनाय बे खेलानि गेजेरजों जोंनि गेजेराव फुटबलखौ मोनसे पपुलार खालामनायनि मोनसे हाबाफारिया सोलिगासिनो आरो बे आसा खालामदों बिनि गेजेरजोंनो जोंनि उन जोलैया साफा आखा फाखा फुटबल प्लेयारफोरखौ लाखिनो हागोन। जिहेतु गोजौ थाखोनि मोनसे स्टेडियाम जादों नामा दिनैसिम जिहेतु बेयो एसे मा जाना दं एसे उदालगुरि इटिमेटिभ बानायनाय जिथु स्टेडियाम बेथ' एसे गोजौ थाखोनिमोन, खिन्थु जोंहा बेयाव जिथु ग्रास बानायदों, ग्रास जिथु गायबाय बे ग्रासआ खिन्थु मोजां कुवालिटि नङा। बेनिखायनो जों बेखौ स्पर्ट्स एस'सिएशना नाजावना लाथ'वाखै। बेखौ रिपेयार खालामफिननांगोन। जों आसा खालामदों बेखौ जाय खालामदों कन्ट्राक्टर हिसाबै कनस्ट्राक्सन बिथांखौ रिकुवेस्ट खालामबाय थादों जे ग्रासखौ सोलायनो हानांगौ। बेनि अनगायैबो जोंहा फुटबल एकाडेमिनि मोनसे स्टेडियाम जाबावगोन आरो इटिमेटिभ डिस्ट्रिक्ट स्टेडियामबो कनस्ट्राक्सन इटिमेटिभ फुरा नक्सा जाजोब्बाय। बे बावैनो टेन्डार जासिगोन। बेनिखायनो उदालगुरि जोंहा 3 स्टेडियाम फुटबल स्टेडियामानो 3 जासिगोन। फुटबल एकाडेमिनि स्टेडियाम, बेनिफ्राय डिस्ट्रिक्ट स्टेडियाम आरो इटिमेटिभ बानायनाय स्टेडियाम। बे इटिमेटिभ थाखानाय स्टेडियामा सिगाङाव माजबाद समस्तियाव गोलैयोमोन। बेनिखायनो जों उदालगुरि समस्तिजों बेलेग बिना लाबोदों, खिन्थु इटिमेटिभ दा बे स्टेडियामाव उदालगुरि समस्तियाव हाबसिगोन जे डिलिमिटेसन खालामनाय लोगो लोगो। बेनिखायनो जोंहा दा उदालगुरि समस्तियाव 3 स्टेडियाम जासिगोन। बे
बे स्टेडियामा अबसे मोनसे समस्थिनिफ्राय जानानै थाबाय एज ए होल माबानि थाखायनो जाहैगोन गुबुन गुबुन स्टेटफ्राबो मालाबा समाव बेबायदि स्टेडियामफोरखौ भारा लाहैब्रबो प्रेक्टिसनि थाखाय बायदिसिना बे नेसनेल लेभेलनि टिमफ्रा बिदि भारा लायो आरो बेनिखाय बेबायदि भारा होनो हानाय अबस्था जोंहा जाहैसिगोन हयथ' बोसोरनै बोसोरथामसो नांगौ जा बिदि कमप्लिट खालामनो आरो बावैसो जोंहा माबानि गेजेरजों बे मिनि स्टेडियाम मोनसे जाबावगोन इटिमि सस्थ'फ्राय बे स्टार्ट जानो गोनांमोन बे डिस्ट्रिक्ट स्टेडियाम बानायखांनायनि उनावसो होनोसै होननानैसो फिसनानै दोनबाय बेनिफ्राय बर्डार एरिया डेभेलपमेन्ट प्रजेक्ट बे फान्डनिफ्राय इटिमध्ये एकदम भुटान बर्डार खाथियाव जा कुन्द्रबिल होननाय जायगायाव मिनि स्टेडियाम बानायनाय जागोन बेखौ बोसोरथाम सिगाङाव जों बे मा खालामनाय स्किमखौ लिस्टआव खालामना होदोंमोन खिन्थु थांनाय बोसोरथामा जोंहा बर्डार डेभेलपमेन्ट फान्डआ फैयाखैमोन बेनिखायनो बे नांथारदों एबार फैबाय आं आसा खालामदों एबार जाफुंसिगोन खैराबारि स्टेडियामनि थाखाय माबाफोर खैराबारि स्टेडियामनि थाखाय इटिमধ্যे एमएलए बे आसाम स्टेट गभर्नमेन्ट मिनि स्टेडियाम प्रजेक्ट 12 crore टाका बेजों बानायगासिनो दं आरो बे ओरैनो दाहालागै जोबनांसिगोन मार एसे स्ल' जादों खामानिया बेखिनि जाहैबाय अन्तत' खैराबारि रायजो राजाफोरनि थाखाय मोजां जागोन आरो बिटिसि सरकारनिफ्रायबो मोनसे समस्यायाव मोनसे स्टेडियाम मिनि स्टेडियामनि माबा हरदों 5 crore ना 3 crore बिदि हरदों दा खैराबारि समस्यायाव फैदोंना फैयाखै आं मिथिया खिन्थु प्रत्येक समस्यायावनो मोनसे बिदि हरनायनि मोनसे डिसिसन लादों इटुवेन्ट गोबां स्टेडियामफ्राव माबायाव समस्याफ्राव स्टेडियाम कनस्ट्राक्सन सोलिबाय थादों आरो आंनि भैरबकुन्द समस्या खिन्थु दासिमहालागै जायाखै बे हरगोन आं बेनिखायनो जिहेतु जोंहा स्टेडियाम नेसनेल लेभेलनि स्टेडियामआनो गंथाम जाखासिगोन बेनिखाय गामि एरियायावबो मोनसे मोननै नांगौ इटिमধ্যे मोनसे माबायाव माबाखौ जायगाखौ देखायना होदों खिन्थु फान्ड रिलिज जाथ'यैखाय खामानि जायाखै आसा खालामनो थाबैनो जागोन जोंनि खैराबारि दख'रा बर' फरायसा आफाद लोगोसेनो खैराबारि स्पर्ट्स एस'सियेसननि बानजायनायाव देग्लाय जोंहा बड'लेण्ड मास्टार्स गल्ड कापआ 24थि फैयै सफैबाय फैगोन बोसोर जोंहा मा होनो सिलभार जुबलि जागोन अब्लाबो देग्लाय जोङो बैखौ नोजोर होनानै जिथु सिलभार जुबलि फैगोन नेक्स्ट इयाराव बेखौ नोजोर होनानै जों देग्लाय एसे थेलायलायबाय जोङो देग्लायनि जि फुटबल बादायनाय मास्टार्स गल्ड काप बेखौ जों थेलायबाय खुंबाय अब्लाबो जों दिनैनि जिथु हाबाफारिफोर फुंनि फारियैनो जोङो कालारफुरि खालामदों फुङाव जोंहा फ्लेग हस्टिं थाहैबाय लोगोसे जोंनि जायफोर बड'लेण्ड मुंख्लंआव जोंनि खैराबारि हालामाव 47 जन जोंनि बड'लेण्ड सोमावसारनायनि मुङाव गावनि बिखानि थैखौ गारनानै मुंख्लं जालांबाय लोगोसेनो जोंनि बर' हालामनि बा बर' रायजोनि थाखाय जायफोर जोहोलावफोरा गावनि जिउखौ बावसोमलांबाय बिथांमोननि मुङाव जोङो बिबार बावनाय बेयाव जोङो बे हाबाफारिखौ फोजोबलांनो हादों लोगोसे जों बेयाव आलासि महरै मोननो हादोंमोन जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि धरनि बर' सार बिथांनि बिबुंथिजों लोगोसेनो बिथांनि जोंनो नुजाथिनायजों मोनसे मोजाङै कालारफुलि जोङो फोजोबलांनो हादों लोगोसेनो दिनैनि जि गेलेनाय बादायनायाव दोलो मोननै फैदों हरिसिंगा सारन्थाइ क्लाब लोगोसेनो कबिरालि आदिबासि क्लाब बिथांमोननि जे गेलेनाय गिबि बेखेवजेनगिरि बेयाव नुजाथिफैदोंमोन जोंनि बिटिआरनि डेपुटि चिफ गबिन्द बसुमतारी सार बिथाङा गोबां बेसेन गोसा बिबुंथिजों जोंनि गेलेगिरिजों लोगोसे नायगिरि लोगोसेनो उथिफुनाय सेंग्राफोरखौ उत्साहित होनानै जे बिबुंथि बियो जोबोद बाख्नायथाव जों बेखौ जोङो खैराबारि दख'रा बर' फरायसा आफाद लोगोसेनो रिजनेल स्पर्ट्स एस'सियेसननि जानानै बिथांखौ जों जोबोद साबायखर बावहरदों आरो नैबे समाव आंनिखौबो खावलायनो सानगोन नैबे समाव जोंनि हालामनि गासै रायजो राजा नोंथांमोना जाहाथे अरायसम जोंनि नैबे खुंफुंनायाव आरो नैबे खुंबाय थानायाव अरायसम जोंखौ सापर्ट होगोन आंनिखौबो खावलायनानै दोनबाय मोनबेसे आरो सानबेसे जागोन गासै टिमा जा 8टा गेमा जा टटेलि 7टा गेम जागोन फाइनाला जागोन 26 अक्ट'बराव दिनै खैराबारि दुलाराय बर' फरायसा आफाद खैराबारि रिजनेल स्पर्ट्स एस'सियेसननि बानजायनायाव 24थि बड'लेण्ड मुंख्लं बड'लेण्ड जोलुर बादायलायनाय बे सोलिगासिनो दं दिनै जागायजेननाय हाबाफारि मोननै दोलोनि गेजेराव जागायदों हरिसिंगा एफसि भार्सास कबिरालि गतिके दिनैनि जि माने जागायजेननायनि बादायलायनाय बियो जोबोद मोजाङैनो सोलिगासिनो दङ आरो बेखौ बेखेवनानै होफैदों जोंनि बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा दिनैनि जि खेल बे खेलनि गेजेरजों जोङो निस्सय बेवहाय मोजां खेल माने दिन्थिफुंनाय जादों जों बेखौ मोनदांनो हादों खेल नायनानै गोजोननाय मोन्दों आरो बे खेला दिनैनिफ्राय
25 बोसोर आगोलनिफ्राय जुरिदों आरो दिनै फैयै फैयै सिलभार जुबलि जानांगौमोन नाथायबा कर'नानि थाखाय बोसोरसे गेप थांदों आरो बिनि उनावहाय दिनै फिन जागायफिनदों आरो दिनै नैया 26 बोसोर जाफैबाय 24थि फैगोन बाराव सिलभार जुबलि जागोन आरो बिनि थाखायबो जों दिनै साखाफारा सब माने 25 बोसोर जानाय लोगो लोगो सिलभार जुबलिखौ जों गाजा गोमजायै खुंगोन आरो बेवहाय जों ओइबारनियावबो बाहेरनिफ्राय टिम लिंनानै लाना फैदों मोजां टिम आरो फैगोन बारावथ' आरो बिनिख्रुइ गोजौ थाखोनि खेल खुंनो थाखाय जों रेडि जानानै दं जों आसा फारिदों नैबे ओनसोलाव बिसेसकय ट्राइबेल हारिनि मानसिफ्रा फुटबलनि फारसे जि गोसो गंग्लायनाय दङ जि गोसो मोजां मोननाय दङ गतिके बिथांमोनखौ जोङो मोनसे मोजां दिशा होनानै लांनो नागिरदों खेलनि गेजेरजों मानसिया गावनि केरियारखौ बानायनो हायो गावनि सिङाव हाबखोमानानै थानाय जितु प्रतिभा टेलेन्ट बेखौबो जोङो एक्सप्लर खालामनो हायो दा बेनिखायनो खेल फाथिबोबाय थानाय जादों खेलखौ खुंबोबाय थानाय जादों आरो बिसेसकय नैबे खेला जाहैबाय मुंख्लंफोरनि गोसोखांथियाव मुंख्लं होननानै बुङोब्ला 1989 मायथाइनि जि गिदिर मोनसे बड'लेण्ड आन्दलननि जि सोमावसारनायमोन बे सोमावसारनायनि गेजेर समावहाय मोनसे दाङाबाजि जादोंमोन बेवहाय न' सावलायनाय मानसि बुथारलायनाय जादोंमोन दा बे मुंख्लंफोर खैराबारि ओनसोलनि गासै 47 मुंख्लंनि मुङावहाय नैबे खेलखौ खुंनाय जायो आरो बे खेलनि गेजेरजों मुंख्लंफोरनि गेजेरावबो जों मोनसे जागरण लानानै फैनाय जायो जोंनि समाजावबो मोनसे मेसेज होनो नाजानाय जायो जोंनि हारिनि जि सेन्टिमेन्ट बेखौ जों लानानै फैनाय जायो आरो बेवहाय इतिमध्ये 26 बोसोर 25 बोसोर खैराबारि ओनसोलनि रायजो राजाफ्रा बेवहाय जाफुंसार जादों होननानै आं सानो बे बिथिंखौ नायोब्ला दा बेनिखायनो बे खेलनि गेजेरजों जों नुनानै मोनदों थांनाय बे 26 बोसोराव जि खेल खुंबोनाय जादों बे ओनसोलनि जाखांफुनाय गेलेगिरि बिथांमोना गावबा गावनि केरियारखौबो दानानै लानो हानाय जों नुनो मोनदों दा बेनिखायनो जोंनि थाखाय बे मोनसे बिराद गिदिर थुलुंगानि बाथ्रा बिटिआर सरकारनिफ्राय माबायदि अनसुंथाइफोरनि बेलायाव थोंजोङै बिदि बुंनायावथ' उसुबिदा जागोन ओरैनो बिटिआर सरकार हिसाबै नङाब्लाबो जोंनि जायफोर गाहाय खुंगिरिनिफ्राय लानानै जोंनि मावफुं सोद्रोमा बिथांमोन दङ बिथांमोना एफा एनै माने अनसुंथाइखौ हरगासिनो दङ आरो बेफोरजोंनो जोङो एसे आरो खांलायलायनानै बे खेलखौ जों सालायबोगासिनो दङ आरो बिटिआर गभर्नमेन्टनिसिम जों एबार खावलायनो नागिरदों जिहेथु बियो मुंख्लंनि मुङावसो खुंनाय खेल आरो बिथां मुंख्लंमोननि थाखायनो दिनै बिटिआर जाफैबाय दा बेनिखायनो जिहेथु जोंहा मोनसे सरकार दङ बे सरकारनि फारसेनिफ्राय अनसुंथाइ होनाय सरकारि जि अनसुंथाइ होनाय लिस्टआव खैराबारि बे माने 47 मुंख्लंनि मुंखौबो सोनो थाखाय खावलायहरनाय जाबाय जोंनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनिसिमबो डेपुटि चिफ दङ जोंहा गबिन्द चन्द्र बसुमतारी जाय बिथाङा दिनैनि खेलनि जागायजेननायखौ बेखेवनानै थांबाय आरो बेजों लोगोसे जोंनि स्पर्ट्स आयदानि जि EM दङ दावबायसा बर' बिथांमोनखौ जों खावलायदों खैराबारि ओनसोलनि रायजो राजाया जाहाथे बिथांमोना ओइबारनिफ्राय जोंनि बे जि माने मुंख्लंफोरनि मुङाव होनाय खेल बेखौ जाहाथे बिटिसिनि जि अनसुंथाइ होनायनि लिस्ट बेवहाय जाहाथे सोसनो बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां सेरफांगुरि बाजाज श'रुमा फुजा 2024 धामाका अफार होगासिनो दं क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमा सेप्तेम्बरनिफ्राय 30 अक्ट'बर फुजा 2024 धामाका अफारनि खाबुफोर होगासिनो दं नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमाव खुंफुंजानाय फुजा धामाका अफाराव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमा लाबोनाय अफारफ्रानो जाबाय 5 लिटार पेट्रल फ्रि प्रेसार कुकार फ्रि हेलमेट एक्सचेन्जनि एभेलेबल लोगोसे केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन आरो बाइक बायगिरिफोरनो फ्रि लटारि कुपनबो हरनाय जागोन बे लटारि कुपनाव जाखाङोब्ला वाशिं मेसिन रेफ्रिजारेटर एन्ड्रइड टिभि स्मार्ट वाच आरो एन्ड्रइड फन बेफोर मोनबा प्राइजफोरखौ मोननो हागोन नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय 6003817191 9101598021 आरो 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन